बे समाव लानानै फैदों रेशन कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। नंगौ, हादरसायाव फिन बीजेपी सरकार फैफिननाय लोगो लोगोनो मोननो थांगासिनो दं माखासे मोजां सुबिदाफोर। जुदि नोंथांनि नखरनि जायखिजाया सोद्रोमाया रेशन कार्डआव मुं थिसन जायाखै, नोंथाङा माबोरै थिसनो बेनि सोमोन्दै फोरमायनो आवगायबाय। गिबियावनो नोंथाङा आसाम सरकारनि मावख'आरि पर्टेलाव थांनांगोन। बेनि उनाव गोदान मुं सोसननो थाखाय थि खालामखानाय आर'जलाइखौ सायख'ना लानांगोन। गोदान सोद्रोमानि बिनायसा नखरनि गाहायजों सोमोन्दोखौ नोंथाङा रोखायै फोरमायनांगोन आरो बेजों लोगोसे गोदान सोद्रोमानि आधार कार्डनि जेरक्स कपि थानाया जोबोद गोनांथार आरो सोद्रोमानि जोनोम फोरमान बिलाइ एबा भटार कार्ड आइडिनि गोनांथि जागोन। आर'जलाइजों लोगोसे नखरनि गुबै रेशन कार्डनि फट'कपिबो गथायनो नांगोन। लोगोसे नखरनि गाहायनि पासपर्ट साइजनि फट'नि गोनांथिबो जागोन। जुदि सोरबा आइजोआ हाबानि उनाव बै नखराव थाङो, अब्ला बियो गावनि सिगांनि रेशन कार्डनिफ्राय गावनि मुंखौ बोखारनायनिफ्राय मोनसे फोरमान बिलाइनि गोनांथिबो जागोन। नोंथाङा गासैबो डकुमेन्टफोरखौ मोजाङै ज' खालामना बिफाननि मावख'आव जमा होनो हागोन आरो नोंथाङा बिनि थाखाय CSC एबा कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै अनलाइन आर'ज गाबनो हागोन।